दायो नोंना बैसोआ बेसेबां जाखो? बैसोआ आंनाथ' जाबायानो 20 बोसोरनि बारासो जानांसिगौ। 20 बोसोरल'? 20 बोसोर माने 30-40 सो जाबाय। 40 जाबाय आरो ना? 40 जाबाय। होमबा फार्स्ट फैजेननायाव माबायदिमोनलाय जायगाफ्रा? हा? फार्स्ट फैजेनबा माबायदिमोन जायगाफ्रा? बेयाव बाब बे नोलोबारिथारमोनलै। फुरा नोलोबारि? बाला फबनाय बिराद दै थारा जाना बाला फबलाबायोमोन। बिदिसोमोन ना? होमबा नोलोबारि गोजामोन होनबा। लामाफोरा माबायदिमोन? लामाफ्राबो बिदिनोमोन नोलोबारि। नाला इदिथ' लामा गैयामोन खोमा ना? बिदि गैयामोन बाब ओरै सिखाव लामा बायदिसोमोन। मैदेर नोलो सिं सिं थांनाय। गुड मर्निं टु एभ्रिवान, वेलकाम टु बेक माय राजु धनस्रि इउटुब चेनेल। आं गासैखौबो बेरेफुंजानि राजु धनस्रि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाबाय। नै आङो दायो दङ फुङावनो गामियाव एसे मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आङो थाबायनानै। जोंहा रानिजों ओइनै रानिया उनाव ओइनै रानिया थाबायबोगासिनो। दिनै थाबायबोदों रानिया। माने जोंनि गामिखौ फुङावनो एसे खोन्थानोसै आङो माबायदि जोंनि जायगानि माखासे परिबेकफोरा। बे जाबाय जोंहा गगामुगनि सिङाव गगामुग हालामनि सिङाव थानाय धनस्रिपुर गामि होनना बुङो। धनस्रिपुरनिफ्राय आङो ओरैजाय सलसलिसिम थांना फैगोन फुंनिनो। माखासे मा होनो मर्निं वाक खालामगोन जोङो रानिजों आंजों। लोगोसे ओमफ्राय रानिखौ आं टिउसनाव दोनना फैगोन आरो। बेखौनो माखासे दिन्थिलांसै आङो। ओमफ्राय जोंनि माखासे थासारिफोरखौ एसे खोन्थालांसै। जोंनि जायगानि माखासे लामाफ्रा माबायदि बेखौबो एसे खोन्थालांसै आङो। बेयाव जों रायजो जानाया आजि माने जाबाय 30-40 बोसोरसो। 30-40 बोसोरनि बारा जाबाय, 50-60 बोसोर जाबाय, 70 बोसोरसो। थेवब्लाबो माने लामानि माखासे कन्डिसनफ्रा डेभेलप जायाखै। नै एसे खोन्थानोसै आङो जोंनि लामानि माखासे कन्डिसनफोरखौहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। बेनो जाबाय जोंना गामिनि लामाया। आं दहायनो बुंखाबाय नङा होमबा, बेयाव रायजो जानाया दिनैसिम 70 बोसोरनि आप जानांगौ। 70-75 बोसोर जानांगौ। थेवबाबो नुदोंना लामाफ्रा बेबायदि। बेलेग जायगाफोरखौ नायोबा एसे आलदा नुयो। खिन्थु जोंनि माखासे बर' गामिनि सिङाव थानाय लामाफोरखौ नायोबा एसे आलदा जायो। नङा होमबा ना? बेफोर जाहैबाय जोंनि बर'नि गामि गोजा। ओरै उनावसो दं नै। नैबे जाहैबाय जों गामिया जोबथारनाय। बेयावनो माने मोनथाम गामि दं आरो। मोनसेया जाहैबाय 1 नं, 2 नं, 3 नं धनस्रिपुर। ओमफ्राय ओरैजाय खोलाखै थांथारबाथाय मोनहैगोन नोङो सलसलि मोनहैगोन आरो। गोदोथ' मोनसे समाव एखेमोननो। खिन्थु दा मा होनो धर्मआ बेलेग बेलेग। ओरैजाय जाबाय ब्रह्म, ओरैजाय जाबाय जोंखि बाथौ। ओंखायनो दायो गामिफ्राबो आलादा आलादा गावजोब्बाय एसे एसे। बेनो जाबाय जोंना बर' गामिफ्रा। नै खोन्थाबाय आङो। ओरैजायबो न' दं। ओरैजाय थांबाबो मोनहैगोन सलसलि। ओमफ्राय दायो जों ओरै थांसै। ओमफ्राय एसे माने 100 मिटार जागोन आरो। 100 मिटारनिफ्राय बै जरावहाय माने फाखा लामा मोनसे मोनसिगोन आरो। बेल' जोंनाव खाथियाव। ओमफ्राय ओरैजाय साहालानखि थाबाय, दाख्लैबो खोन्थाखाबाय आङो बे फाखा लामाखौहाय। ओमफ्राय ओरैजाय बे जोंनि जिहेथुनाखि थांनाय लामा, दैज्लाङावथ' आयौ माबायदि गाज्रि जायो। उनावहाय खोन्थागोन आं बेखौबो नोंथांमोनहा जुदि माबायोबा उनावबो माने खोन्थालांनो नाजागोन। मोनसे समावहाय दैज्लाङाव जोंनि बे लामाया माबायदि जायो थांलाय फैलायनि कन्डिसना, बेखौ बोरै खोन्थागोन। ओरैजायनि न'फ्रा जायगाफ्रा नै जोंना बिदि आरो, बिदि परिबेकनि। दानो जुदि दै थायोबा बेफोरबायदि लामायाव, नङा होमबा? ओमफ्राय दैज्लाङावथ' माबायदि जागोन कन्डिसनफ्रा? मा बुस्थु बेलाय? मा लादोंलाय? मा बिबार बेलाय? थाइगिर ना? खारौ खान्दाय बिबारसो बियो जाम्बि। खारौ खान्दा। जों मोनफैबाय मोनसे लामा। ओरैजाय थांसिगोन जोंना मोनसे ओरैजाय साहा लाइनजोंहाय। ओमफ्राय ओरै थांसिगोन जोङो दायो सलसलि जानानै। ओरैजाय नै बेनो। ओमफ्राय नैबे जाबाय जोंहा बर' मिडियाम स्कुल। जों गोदो बेयावनो फरायदोंमोनलै आंबो। जों फरायबाथ' माने स्कुला बिदि नंबावामोन। ओरैजाय मोनसेल' दंमोन आरो थिंनि। दायो माने डेभेलप जाबाय। स्कुला बाउन्डारि जाजोब्बाय। जोंखौथ' बाउन्डारिबो गैबावासो। सफैयाखै। नैबे फिल्डआवनो जों ओरैबायदि गेलेयोमोन मोनसे समाव। माने दिनै टिउसनाव थाबायनो बादोंमोननो, थाबायना लाबोबाय आङो। थाबायनांगौ ना, नों मिथिया नामा? रानिया थांदो। अबाव थांसै नोङो? टिउसनाव? मा सेन्देल गलायखो? देलाय। ओमफ्राय आं दाहाय लांफैनांगौ ना लांफैनाङा? माजों लांफैनो आंलाय? गारिजोंसोबाव? थांदो होमबा दै। होलांबाय खारलांबाय जोंना आनैया। बेयावनो आरो टिउसन लाग्राया। ओमफ्राय बैयाव मोनसे दखान दङ, बेखौ एसे मोजां खोन्थानोसै आङो।
बे दखाना जाहैबाय आंनिनो क्लास फ्रेन्डमोन बिथाङा ओरैबायदि मोजां दखान होननानै लाबाय बेखौबो एसे खोन्थानोसै बिथांनाव माने हलसेल आरो बिथाङा माने गामि बिथोरावबो बेबायदि दखान मोनसे बानायदों बिथांनि थाखाय माने साबायखरसो होननांगोन नै सोरबा सोरबा मोजां मोजां न' लुसोगारबायलै मालाय हानायफ्रा बिथांजों एसे रायलायनोसै दखानिजों दासो फैयो नामा बे मानसिया खुलिदोंसो नामा मा नेबाय थाखो फुंनि मर्निं वाक नामा मर्निं वाक खालामदों नामा नोंसोर बेयाव रायजो जानाया खै बोसोरसो जाखोलै जोङो बाब जाबायलै 20 बोसोरनि बारबाय 20 बोसोरनि आदसा होमबा नोंसोर बेलेगनिफ्रायसो फैनाय होमबा बेयाव जों बङाइनिफ्राय फैनाय बेसेबां सनाव फैनाय नोंसोर बेयाव आंथ' बेफोरखौ गोसोआव गैलालै आं बिनिसो जोनोम बेयावसो जोनोम होनबा 20 बोसोरल' जाबाय जानो बारबाय खोमालै एसे दायो नोंना बैसोआ बेसेबां जाखो बैसोआ आंनाथ' जाबायानो 20 बोसोरनि बारासो जानांसिगौ 20 बोसोरल' 20 बोसोर माने 30-40 जाबाय 40 जाबाय आरो ना 40 जाबाय होमबा फार्स्ट फैजेननायाव माबायदिमोनलै जायगाफ्रा फार्स्ट फैजेनबा माबायदिमोन जायगाफ्रा बेयाव बाब बे नोलोबारिथारमोनलै फुरा नोलोबारि बाला फबनाय बिराद दै थारा जाना बाला फबलाबायोमोन बिदिसोमोन ना होमबा नोलोबारि गोजामोन होनबा लामाफोरा माबायदिमोन लामाफ्राबो बिदिनोमोन नोलोबारि नाला बिदिथ' लामा गैयामोन खोमा ना बिदि गैयामोन बाब ओरै सिखाव लामा बायदिसोमोन मैदेर नोलो सिं सिं थांनाय मैदेरफोर फैबाय बायोमोन नामाब्रा मैदेर गैफेरा गोदोनिफ्रायनो ना बिदिमोन आरो अब्लाबो होमबा बै समाव होमबाथ' एकदम नोलो सिं सिंसो हाबनानै फैनांगौमोन ना हाथाय जानोबाबो नोलो सिं सिं थांनांगौमोन हाथाय बेसे गोजान जायोमोन बेनिफ्राय बे नोलोबारियानोसै मा बेसे गोजानखाय बे नोलोबारि आरोना आदसा नोलोबारि गैयामोन गोदो बै माबाया बरदलनियावसो थाङोमोन बरदलनियावसो थाङोमोन ना आदसा बिराद गोजान थांनांगौ माथो होमबालाय जोंबो मोजां मिथिजोबा ना बावबाय उन्दैमोन ना दखानासो गेग्रेग्रेब जानो हागौलै एसे रायलायनोसैलै दखान मालिकजों बिथांनाव नै मा बेफोरलाय मा बुस्थुलै बेफोरो आदसा थावबो मोनो माने ना ट्रेक्टरनि बिथाङा दासो दखानाव खुलिबाय दंलै मालानो माल नै सिङाव थुम थाम सोजोबना दोनजोबदों दा बेनो जोंहा मोनसे समाव एखे बेसावनो जिरायनानै फरायग्रासोमोन नुदों ओरैबायदि मालिक जाबायलै बियो दाना हाला ओइ खोन्थादोब्रा नोंना खै बोसोरसो जाखो दखान होनायफ्रा दखानाथ' 10 years जाबायलै आंना 10 बोसोरसो ना 10 years जायाखैलै 8 जाबाय 8 years फुरा इयावनो थाथ'ब्रा मा मानसि थाबायथिंलाबाय थायोलै दसे दखानफ्रा खुलिगोनब्रा माबोरैलै एसे एक्सपिरियेन्सफोरखौ खोन्थादोब्रा माबायदि बोरै जायो स्टार्टिंनिफ्राय बेखौथ' सम गैया देब्रा फाग्ला मा खोन्थानो लाजिलायोला बोरै जाखो मानसिफोरनिखौबो एसे खोन्थाहरदोब्रा दखानफ्रा बोरै जाय माने सोलियोना सोलिया एसे माने गोलाव खिन्थानांगौ जायोना नङा दे बेखौ बाद होदो माबोरै सोलिदों बेखौल' खोन्थादो सोलिनायखौ खोन्थादोब्रा र' सोलिनाया गामि एरियाफ्राव माबायदि टाउन एरियानि माबायदि एसे खोन्थादोब्रा गामि आरो टाउननि एसे डिफारेन्स थाखायो दा गामियाव सोलिनायाथ' सोलिदोंना टाउननि बायदि ल'बो जानो ना सोबथ' एभ्रिथिं मा मोनो बेखौ खोन्थादो मोनो गेलामाल नालाय आलु दालि बायदिसिना सोब नांगौ मोनजोबगोन हार्डवेरनिफ्रायबो लानानै माखासे मोनगोन खोमा ना बायदिसिना थार जाबाय मानसिया एसे खोन्थानो लाजिदोंनोलै ससियेल मिडियाआव फैनो लाजिनो बे मानसिया सम मोनथ'वाखै होनबा ओरैनो मानसिया दखान खुलिनासो बेस्थ' बिथाङाबो माने जोङो मोनसे समावहाय एखे क्लासावनो फरायबोनाय जेला मानसिया सम जायो अब्ला माने गावबागाव लाइनजों खारनांगौ जायो नालाय जेला जोङो मेट्रिक परिखा होखाङो मेट्रिक परिखा पास जानाय लोगो लोगोथ' माने कलेजफ्रा गावबागाव चइसजोंसो जायोथ' चइस खालामनासो फरायनाय जायो नालाय साबजेक्ट वाइस बिथाङाबो थांबाय बेलेग लाइनाव आंबो थांबाय बेलेग लाइनाव ओमफ्राय दायो माने मोनसे समाव बिथाङा ओरै बेलेग जायगायावबो दखान हैदोंमोन आं खोन्थानोसै आरो माखासे हिस्ट'रि बेनि माखासे आंबो मोजां मिथिया ओमफ्राय माने दाथ' न'आ बेहा मोननै ओजोंहायबो खिन्थु मेन न'आ बेयावनोखामोन आरो खिन्थु माने न'खौ गालांनानै थांदोंमोन बिथाङा ओजोंहाय दा आरो न'आव रावबो गैला नालाय ओंखायनो बिथाङा आखु बेयाव फैफिनबाय माने गावनि जोनोम जायगाया बा गावनि जोनोम न'आ गोबाय गिजियानो जाथों मानो गावनानो बेनो बेखा जोंहा नायल' जाल' जोंनि बे सलसलि आरो धनसिपुर एरियायाव बिथाङाल' मोनसेल' दखान माने जा नांगौ बिथांनाव मोनो
सोरबाफोर जुदि नांगौबा लांफैनो हागोन एभ्रिथिं माने जा नांगौ आरो ना जानायनिफ्राय लानानै नोंनि मोदोमाव फुननाय देहायाव लगायग्रा थाव साव बायदिसिना एनिबडि माने नोंनाव गारिनि थाव सोनाय मा सोनाय आरो ना बेदर नांगौ ना नांगौ सेस गासिबो मोनजोबो आं बेखौनो खोन्थाबाय बिथाङा माने जोबोद मोजां गावजों लोगोसे माखासे रायजोफोरनिबो सुबिदा खालामना होदों माने मानो होनना बुङोबा माबा मोनसे जों जुदि लायनो थांबा बेनिफ्राय जों खमसे खम माने आधा घन्टा 1 घन्टानि गेजेराव जों थांनानै फैनो हायोमोन बा जेनेबा टाइम जोंना लस जायोमोन आरो दायो माने बिथाङा बेयाव दखान होनायनिफ्राय आजि माने बेयाव जाबाय बियो 7-8 बोसोरसो बे समनिफ्राय जोङो माने टाइम जोंहा खुनु माबा गैया टाइम लस खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया डाइरेक्ट थांनांगौ लानांगौ फैनांगौ बास बे आरो आं जा हायो एसे खोन्थाबाय आरो जोंनि गामिनि माखासे ओरैजाय थांनाय फैनाय लामानि हालोदफोरखौबो एसे खोन्थानोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनगोन आंथ' मिथिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव निस्सय हरगोनखौ आं मिजिंथिबाय थेवबाबो जुदि नोंथांमोना जुदि जायगानि अलरेडि जुदि मिथिखादोंब्लाबो जाहाथे गाज्रि कमेन्ट होआ आं बेखौ सिगाङावनो खावलायहरखानाय थाबाय आरो ओरैजाय मोनसे लामाजों आं खोन्थालांसैलाय जोंनि माखासे लामानि परिबेकफोरखौहाय मानि थाखाय दासिम बेबायदि बेकवार्ड जानानै दङ मा जाहोनाव मानि थाखाय नङा होमबा बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो थौदो लोगोफोर बिदिबा आरोबाव नैबे मोनसे लामाजों आं फैलायबाय बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै नैबे मोनसे लामा नुदोंना दानो बेबायदि खालामो नै हाब्रु जाखाबायानो दैज्लाङाव माबायदि जागोन नङा होमबा उफाय गैया मा खालामनो ओरैजाय वाटार साप्लाइनि पाइप जावदों बिसोरबो लामाखौ जावनानै गाज्रिसिनसो खालामलांबाय मोजांबो फबाखै नुदोंना नै हाखर खालामलांबाय खुनु माने सिस्टेमेटिक होननाय बुस्थुआनो गैया माने जोंनाव बेयाव दासिम आरो रावबो जोंनाव माने कमप्लेन हमनायनि जेबो माबा गैथ'वा नालाय कमप्लेनथ' रावबोखौनो होनखाया नों जा गोसो जादों माव बास बेल' आरो बिदिजोंथ' बोरै जानाय नङा होमबा माखासे सिस्टेमेटिकफोरजों खारनांगोन अब्लासो माखासे बुस्थुफ्रा गाव गावनो जाना फैगोन आं बेखौ लुबैयो आरो सोबखौबो आं खावलाय सोरखौ माबा मोनसे होनबा जे सोरबाया गाज्रि मोनगोन बा मोजां मोनगोन बिदिखौल' होननानै सानबाय थाबाथ' जानाय नङा ओंखायनो जों गासिबो माने सिस्टेमेटिकजों खारनांगोन आं बेखौ लुबैयो बा आं खावलायगोन जोंनि जायगानि माखासे मानसिफोरखौबो जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायोब्ला नोंथांमोनहाबो निस्सय सोरबाया गाज्रि मोननो हागौ बा मोजां मोननो हागौ आं बेखौ जेबो फाजाला ओंखायनो आं बुंनो लुबैयो माने गासिबो माने सिस्टेमेटिकजों खारनांगोन सिस्टेमेटिकजों खारबासो जों गाव गावनो बा माबा बुस्थुआ एसे गावनो जानानै फैगोन आरो आं बेखौ खावलायहरबाय आरो माखासे खोन्थालांबाय थानोसै जोंनि थासारिफोरखौहाय नुदोंना लामायानो गैला दै फैबाथाय लामाजोंसो उसिलांजोबो माने माबोरै जागोन होनबा एथ' गोबाव रायजो जानानै दिनैसिम लामानि जेबो मोजां गैया बेखौबो खोन्थालांबाय नुदोंना बेफोर लामाखौ नुनानै सिनायखाबाय जानांगौ माने ओरैजाय गोदान हादानाव रायजो जानायफोरनि लामाफ्रासो बुंनो थाङोबा साबसिन बायदि मोनबाय आङो ओमफ्राय दा जोंनि आरो नैबेनि जायगाफोरनि लामाफोरखौ नायबा माबायदि नुवाखैना नुदों नै बेफोर जाबाय हादाननि लामा ना जोंनि हादान नङैनि लामालै बेफोरलाय लामाफ्रा नुदोंना हाखर जाजोब्बाय बोरै जागोन दानो बिदिबा दैज्लाङाव माबायदि कन्डिसन जागोन ओरैबो बाथौ मन्दिर मोनसे मोनलायबाय बे जाहैबाय 1 नं धनस्रिपुर गामिनि रायजोनि बाथौ मन्दिर लामाया माबायदि गोजौ ओमफ्राय लामाया माबायदि गाहाय नुदोंना बेखौ बोरैजाय जागोन बे लामायासो गाहायसिन माने बोरै जागोनलै डेभेलपआनो गैथारा माथो लामाफोरखौ नुदों बे गोजान माने न'फ्रा ओरैजाय न'से मोनहरलायबाय गोजानाव ओंखायनो दैज्लाङाव जों खस्थ' जायो बिराद खस्थ' मोनो थांलाय फैलाय खालामनो जोंनि बे जायगानि मानसिफ्रा बिखेखलि जोंनि जायगानि आरो जोंनि गामिया